दैलांसोना बियो दैलां सिजेन माने हा सिङाव हा बाला जोबखायो नैबे साइड ड्रेनखौ मानो लांजाया जानांगौ सिगां आसि घर 90 घर दोबैनानै दंजोबो जोंनियाव 10 घर बिसिनि गामि नङा बायद' नै बिलियाव बे दैया फैनाय नङा मानो होनबा बैयाव 6 खाथि दङ नै जों एक्सुखौ बिसोरखौ जानायनि सिगां एक्सुजों जाया बे दैया दा बेखौ लामाखौ नाजाबावदे আমার फैगोन बा लामाया बाग्रायगोन समाज तुই বুঝবি আমার সমাজ আমি বুঝি তোমার কই বিলি তো তুই বুঝবি না মানুষের কিন্তু ঠিক আছে মানুষ সেটা করে আমরা চিন্তা করব আমার বানাইনা ओमफ्राय बे कारेन्टआ पसा जुदि बायसान्स गोग्लैना मानसिनाव जुदि नाङोबा बेनि रिक्सखौ सोर लागोन बे रिक्सखौ खोन्थाखा बे मानसिया थैयोबा मा जागोन ओमफ्राय सोर लागोन बेखौ नोंसोर लागोन नामा लामा बानायना होनसै ओमफ्राय बे नायानो এই দেরি দিশা ওরা ঠিক আছে এরা এই গদি যেটা কইছা সাবিরে ফাল করা